हेलो लोगोफोर, सिगाङावनो आंनि चेनेल अनसायगिरि साफ्रोमबो आइ आफा रायजो राजा नोंथांमोननो गोजोन सानजौफुनि अननाय खुलुमनाय सिबिनायखौ फिन खनसे बावहरबाय आरो चेनेलाव बरायनानै लाबाय नोंथांमोनखौ। दा आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोना गासिबो गाहामैनो गाहाम दं आरो अराय सम मानि गाहामैनो थाथों मिजिं थाबाय। दा नैबे दिनैनि समाव दिपेन बर' बिथांनि भाइराल भिडिअखौ लानानै दिनै गोबां सरसा जादों नङा होमब्ला? दिनै बिथाङा गोबां रायजो राजाफोरजों गोबां इउटुबार बिथांमोनजों मोजां गाज्रि बहुद बाथ्रा खोनासंनांगौ जादों। बेफोरो जाहैबाय गोरोन्थिनि थाखाय नङा होमब्ला? दिनै गोरोन्थि जायोब्ला माबा मोनसे बुंजाखागोन, सोरजोंबा माबा मोनसे खोनासंथावै जेनाखि बाथ्रा बेफोरखौबो खोनासंनांगौ जागोन आरो बैफोर बाथ्राफोरखौ बजबनानै लानोबो गोनां जागोन। सोरनिबा आसि थुनायखौ नुयै बायदि जोङो थानांगोन नङा होमब्ला? जिहेथु गोरोन्थिखौ मावबायब्ला नङा होमब्ला? दा दिनै गोरोन्थि मावनानै सोरखौबा आसि थुनानै सोरखौबा दम होनाया गोरोन्थि नंगौना नङा रायजोफोर? गोरोन्थि। दिनै बिथांमोना पावारखौ लानानै सोरखौबा दम होनाया बेयो आरासिन बिनिफ्राय देरसिन गोरोन्थि आरो जेबो गैया नङा होमब्ला? दिनै पावारा मानसिनाव सामसे थानाय, पावारा जाहैबाय दिनै अराय सम मानसिनाव थाया। बेफोरो जाहैबाय माने हिन्जावफोरनि ओंखाम ओंख्रि संनाय फाला राननायफोर बायदि। दिनै जे समाव बिथाङा पावार दं बे पावारा बै समाव थानाय नङा। अब्ला दिनैनि नैबे पावाराव मावनाय जेनाखि खामानि बिनि फिननाया अब्ला बै समाव जाहैफिनगोन। दा बेखौनो नोजोर होनांगोन। नंखायनो दिनै जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्राबो जोङो निमाहा होनो रोंलायनांगोन, बा जेनेबा बिथांमोना जे गोरोन्थिखौ मावदों बे गोरोन्थिखौ बिथाङा सिखार लानांगोन। दिपेन बर' बिथाङा सोरनिबा थुनजुनायाव बैफोरबायदि खामानिखौ मावदोंमोन ना बुंदोंमोन बेफोरबायदिखौ रायजो राजाफोरनि गेजेराव बिथाङा प्रेस मिटनि गेजेरजों होनांगोन। अब्लानो माने रायजो राजाफ्राबो मोजां मोनगोन नङा होमब्ला? आरो जोबनायाव दिपेन बर' बिथांनि फारसे आङो फंनैसो बुंनो लुबैबावदों, जाहाथे फैगोन समफ्राव दिपेन बर' बिथाङा हारिनि मोजांखौ लुबैयो, हारिनि मोजां खामानि मावो, बेखौ हास्थायनाय थाहैबाय। आरो जाहाथे बिथाङा पलिटिकेल पार्टिजों लोगो जानानै जाहाथे जोंनि बर' फिसाफोरखौ, बर' हारिखौ आलाय सिलाय खालामा, जाहाथे बेखौ नोजोर होयो। बै समाव जेरै जोंनि हारिया खौसेयै ज' अनलायनानै आलो गोजोन रायजो जानो हादोंमोन, गोबां डेभेलप लाबोनो हादोंमोन बा डेभेलप जादोंमोन बे बिटिसिआव, जाहाथे बै थासारिया फैफिनो बेखौ नोजोर होयो। दा बेखौनो आङो बिथांनिसिम खावलायबाय गोसो गुरैयै। दा बिथाङा जाहाथे गाज्रि मोना बेखौबो खावलायबाय। दा जोबनायाव बै कल रेकर्डनि फारसे दिपेन बर'नि बाथ्राफोरखौ लानानै जोंनि मानगोनां बिक्रम दैमारि सारआ मा बाथ्रा फोरमायदों रायजो राजाफोरनो आरो दिपेन बर' बिथांखौ मा रिकुवेस्ट खालामदों, दा बै बाथ्राफोरखौ नोंथांमोनहा बिक्रम दैमारि सारनि खुगानिफ्रायनो गाव गावनो खोनासंनानै लाबानो जाबाय आरो। दा लोगोफोर, भिडिअआ बेखिनिल'नोमोन। दा नोंथांमोनहा बिक्रम दैमारि सारआ मा फोरमायदों रायजो राजाफोरनो, दा बे भिडिअखौ नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय। जोंहा दा मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादगिरिनि जा कल रेकर्डिं भाइराल जागासिनो दङ बेखौ बेसेयावनो दोनथ'नायखौ आङो लुबैदों। मान सनमाननि खोथा दङ आरो मानसि जानायखाय गोरोन्थिया माब्लाबा जायो आरो बिनिखायनो गोबां क्रिटिसाइज खालामबाय, गोबां बुंबाय, आंबो बुंबाय, सोरबाबो बुंबाय, गासैबो गोरोन्थिखौ आसि दिन्थिबाय। दा जोंहा निमाहा होनांगौनि बाखिल' दं। बिनिखाय बर' रायजो राजाया दिपेन बर' सार बिथाङा आफादाव थानानै दुलाराय बर' फरायसानि आफादगिरि जानानै जा गोरोन्थिखौ बिथाङा मावदोंमोन बिथाङाबो भुल स्वीकार खालामनाया गोनां आरो बिथांखौबो निमाहा होनाया दिनै बर' रायजो राजानि खामानि। बिथाङा मावाखै नङा, हारिनि थाखायनो मावदों, जोङो नुबोदों। किन्तु माब्लाबा
गोरोन्थिया जायो जेब्ला राजखान्थिजों खाथि सोमोन्दो जायो, राजखान्थिनि चक्रबिउआव गोग्लैयो, राजखान्थिनि बेबायदि मोनसे जेंनायाव गोग्लैयो, अब्ला बेबायदि मानसिया मालाबा गोरोन्थि जायो। जायबायदि दिनै राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा गावनि मासिखौ गावनि गोहोखौ बासायनो थाखाय सोरखौबा पुलिसजों हमजाहैयो, सोरखौबा जोबथेसालियाव जोबनानै दोनो, आनखि सोरखौबा बुथारनानैब्लाबो राजखान्थिखौ दिनै आंगो होननानै साननानै लायो आरो गावनि गोहोखौ बासायनो नागिरो। थिग बेबायदिनो जोङो एग्जाम्पलखौ नुखाबाय, मानगोनां रन्जन दैमारि बिथांखौ सोरबाया दिनै जोबथेनानै राजउलाफादाव जिरायगासिनो दङ। सोरबाया दिनै आरोबाव फिन हाग्रामा महिलारिखौ जोबथेसालियाव जोबथे होजानायनि मानिबा दायाव फाव फान्दायनानै जोबथे होनो थाखाय सोरबाया फाव फान्दायदोंमोन। मानगोनां दिपेन बर' सार बिथांखौ सोरबाया थोनदोंमोन। नाथाय दिनै गोरोन्थिया बिथांनिनो नङा होननानै आं दिनै सानो। निस्सय सोरबा थोनग्रा बुंग्रा बिदि मानसि दङ होननानै आं सानो। नाथाय दिनै बे गोरोन्थिनि थाखाय मानगोनां दिपेन बर' सारखौ निमाहा होनायखौ आं दिनै लुबैदों। मान सनमाननि खोथा दङ। नाथाय दिनै उन्दै जानाया मोजां। आङो 7थासो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरजों आनसलिकफोरजों आं रायज्लायहरदों। बिथांमोनाबो दुखु फोरमायदों। बुंजानांगौ बायदि जाबाय, गोरोन्थियाथ' जाबाय, दिनै जोङो बेखौ सुद्रायलायनाया मोजां होनना बिथांमोनाबो बुंदों। दुखु मोनदों बेबायदि बोरै जानो हागौ होननानै। दा बिनिखायनो आङो गोबां माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरजोंबो रायज्लायदों जेन बेबायदि मोनसे गाज्रि इन्टेनसन, गाज्रि गोसोआ जोंनि जिउआव जेन थाया, बेखौ जों खावलायगोन। सोरनिबा आसि दिन्थिनायजों, सोरनिबा दमजों जोंनि माब्लाबाबो सान्थिखौ जों लाबोनो हाया। दा सोरबाया जुदि राजखान्थिखौ लानानै, गावनि पावारखौ लानानै बिब्दि सोरखौबा जेलाव जोबथेसालियाव हरनो नागिरनाय, सोरखौबा दाय फाव फान्दायनानै सोरखौबा हमजाहोनो नागिरनाय, बेफोर गोहोखौ दमजों रावबो दिनै फोजोबनो हाया। नैबे आसि थाइसेयानो दिनै बेबायदि गोहोखौ जों फोजोबनो हायो। बेनिखायनो फैबाय थानाय समाव राजनीतिनि थाखाय बुंगोन, राजनीतिनि थाखाय सोंखारिलायगोन, बे जागोन। नाथाय दिनै सोरनिबा जिउआ जेन नस्थ' जायै बायदि बेफोरखौ जेन जों खालामनो नाङा, जों बेखौ खावलायदों। दा आं जोबनायाव बुङो, मानगोनां दिपेन बर' बिथांखौ आंनिफ्राय आङो निमाहा होदों जेन बिदि फिन आरोबाव गाज्रिसिन अबस्थाया जोंनि जिउआव जाया। आं बेखौनो बुंबाय थादों, गोरबोआ, मैखुना आरो नैबे साननाया गोथार जानांगोन। अब्लासो नोंथांमोननि साननाय नोजोर सिमाङा मोगथाङाव जाफुंगोन। नङाब्ला बिनिख्रुइ गाज्रिसिन अबस्था जागोन। रावखौबो कन्ट्रल खालामनो हायै जागोन। बेबायदि समा जोंनि सिगाङाव सफैनोबो हागौ। बिनिखायनो बेसेयावनो दोनथ'दो क्रिटिसाइजखौ। मानगोनां दिपेन बर' बिथांखौ निमाहा होदो। मानगोनां जाया बुंजादों, जाया दिनै बेबायदि बाथ्राजों फाव फान्दाय जानो नागिरदों, बिथाङा दिनै सिरियैनो दङ। बेफोरखौ जेबो केयार खालामाखै। बेबायदिनो जोंबो थानायखौ आं लुबैयो। थेंक इउ।